Smartphone dong kaya ha YouTube channel kulinsi DSLR dong kaya video banaina cinema banaina Mojang music video banaina mojang short movie banaina YouTube आव upload होनोसै रोजा लाख सुबुंफोरजों सिनाय जानोसै इउटुबार जानोसै पपुलार जानोसै स्मार्टफन दंखायो आंहा गिबियावनो आंनि चेनेलाव फरायना लाग्रोनाय जाबाय आदा बाजै आदै मादैमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहोनायसै एसे फानि रावजों साबस्क्राइब खालामनो थिनलायनोसै बेल आइकनखौबो थुनानै होनो थिनलायसै लाइक कमेन्ट शेयार खालामनो थिनलायनोसै स्मार्टफन दंखायो आंहा भिडिअ बानायनो सरलपारा थांनोसै दारागाव थांनोसै मोजां लकेसनाव भिडिअ बानायनोसै दै स्राय दै बाज्रुमनायाव भिडिअ बानायनोसै आइ नदीनि दैलामबारियाव बायदिंनाय सिदेमलाय मोसानानै भिडिअ बानायनोसै सिनारि मोजां नुयोब्ला वाव क्या भिउ है होनलायनोसै स्मार्टफन दंखायो आंहा